सारी काम जतन जों तिनी TTADC हाफांनि फाइसिंतै फाइनाय 9 अगस्त इंटरनेशनल डे ऑफ वर्ल्ड इंडिजिनस पीपल नि साल पालायजांना नाय दङ आ सालनो किथिंगै चिनि कैसा कतर तांबतां नाहार लायखा खुमुलुंनि खुमपुई प्लेग्राउंड ओ प्लेग्राउंड जों इयाफानो जों 20,000 हाय लुकुरक न जों इनवाइट खायखा और सिरि सिटीनि चिनिति प्रासारकनि जेहेतु इंटरनेशनल डे फॉर वर्ल्ड इंडिजिनस पीपल ओ जागा चिनी ति प्रासारकनि कानमुं थुंमुं लुपमुं रसाबमुं मुसुबमुं तांबिति अबति रगनते बिसेब्रुमब्रुम जों एडिसि हाफांनि फाइसिंतै जों अबनो सेलिब्रेट खायदों ताकले किसा जों तैबो कतर खाय वन शक मुं खाय चिनि बोबाग्रानि दागेमुं चिनि ऑनरेबल चीफ एग्जीक्यूटिव मेंबर नि नायकल मुंबाई जों और जतनो चिनि और लोकल एमएलए बिश्वजित कलेबानि लगे दं आनि पीयू दङ ते एडिशनल सीयू दङ एके चिनि ताकलायनि नाहारमुं जों तैबो चिनि अति प्रासाराव हानि बसाराव त्रिपुरा हास्तिनि जोंबो इंडिजिनस पीपल वर्ल्ड नि चिनि बो ओ हायुंनो कंट्रीब्यूशन दङ ओ हायुंनो चासारिनानि क्षेत्रे नरजतनो साइमानो फियाबा चिनि ओ हायुंगो चिनि ओ हास्तेवो जों त्रिपुरा साराव डिप्राइव जों ह्यूमिलेटेड जों बेलायखेनो डिस्पारेंट डेवलपमेंट नि क्षेत्रे चिनि एरिया डेवलपमेंट नि क्षेत्रे चिनि रांखौ पैसानि क्षेत्रे चिनि तंथाय एवरीथिंग जों डिप्राइव ओं तंथानिवो चिनि ओ इंटरनेशनल डे ऑफ वर्ल्ड इंडिजिनस पीपल नि सालो चिनि खरांति सानानि सेप कायसा दङ जत हायुं गानांगनि चिनि हानि बसारकनि लगे लगे आबनि बागै जों तांबतां नाहारखा सारिकनि दामनैनि चिमि दुइता नि चिमि चिनि और गैदरिंग अंनाय रैली खायजाकनाय कसा कख्रां कानमुचुं रैली खायजाकनाय चिनि गोबां मा डिग्नेटरीज रग और फाइमानजा फैफैनाय आगे डिग्नेटरीज रगनि चिनि रिसोर्स पर्सन रगनि जों कक खानालायनाय आबनि यागुलो जों जानि जानि नगो किफिलि थांनाय जों वेस्ट त्रिपुरा सिपाहीजला ताई खवाई डिस्ट्रिक्ट ओ तीनटा डिस्ट्रिक्ट मिलुई जों अब नायथाव कायसा कत रैली खाय दङ के आबनतै जों चिनि हाफांनि फाइसिं नांमानि लुवा जिमुं जों खायका तामताम लुवा जिमुं अंखा चिनि एमएलए नो जों को चिनि कन्वेनर सनामै बनो दायित्व माने बताबुक जोंनो ब्रीफ का सायखनारनि हमबाय बलाय हमबाय चिनि मीडिया रखनो चिनि ऑनरेबल EM बरमनन कमल कलय तासिनि और पीयू ट्राइबल अफेयर दंगो ताई नरक जतन खानाका चिनि बसखांनि the 9 August the international day of the indigenous people जों हमनो ऑब्जर्व खायना थाङै दंगो मो जों एवरी इयर नो जों ऑब्जर्व खायफाय दंगो तानि बागै हमले चिनि इंडिजिनस रकनि जे राइट बा चिनि जे इंडिजिनस रकनि UNO रिकॉग्नाइजेशन रिमानि साल अब जों बसखान 9 तारिखो चिनि TTADC हाफांबायनो तैदुलजा जों हहम ददमके खायने हिनिनो जों शेड्यूल नाखा आंबाय आं TTADC हाफांने बेले हामबाय याफारो एक्चुअली जों मो खायमानि चिनि नासिक मु चिनि विजन मोंखा चिनि जे राइट्स रो जे जों डिप्राइव खाजक दंमारो बा अम हायजरावन कायसा जों स्कोप मानो जेटा चिनि जे वॉइस रो इंटरनेशनल रो हनानि बस जों अरन होयतेनो जे चिनि ओ हाउ बहायनो त्रिपुरा राज्यगो चिनि इंडिजिनस रो स्पेशली त्रिपुरा सरो तैजारा और गोबां मातों इंडिजिनस रो गमो तो सुरु त्रिपुरा सिमिनिया मो वर्ल्ड वाइड निको गामाकिनो जों प्रोग्राम शेड्यूल नालाय जाखा जे प्रोग्राम शेड्यूल चिनि दुइटाओ चिनि खुंपै मातो जों गैदरिंग खायजाकनाय चिनि गैदरिंग अंमानिया गलो जों और कस्टम शो ताइचिन और जों रैली खायजाकनाय जे रैली अब खुंपै एकाडेमियाव जों दुइटानि सिमिं स्टार्ट खायै आयंग जों सुजा थांनाय याकली स्कूल जों कस्टम शो ताइचिन ट्रेडिशनल ड्रेस ते जतो चिनि फाइनाय रो दफान हामजाकनाय रो जों एकलगे खाय जों हेमै थाङै कस्टम शो खायै आयं ति गुरिवै जों याकली स्कूल ति गुरिवै हायना किफिलि फायै
khumlung je hati dukmali hati tei phaiye जों आयांगो चिनि रियां समनि ति थांगै महाराजा बीर बिक्रम नि स्टेज उजरा जों हिमै थांगै जे किफिल फायै जों खुम्बु एकाडेमी जे ग्राउंड तो चिनि जे मेन असेंबल और फायै जों चिनि जे कस्टम सोलो जों तसा नायफिनाय चिनि ट्रेडिशनल डांस रक कारण जों गावमा अनेक जरावो जों जतन ट्रेडिशनल हामजा गथिनु हायपन चिनि ट्रेडिशन नि मानिलो जे अनेक हुइजाक मानिलो दं जों अमरनो पगै कमाय थांगो जों अमरनो रोतगै कानन दरकार अमरनो जों मुइतो खानन दरकार अनेनो जों अ जागाव कासे जों प्रोग्राम ना रखा चिनि प्रोग्राम नि दहिं चिनि येमबो साका नट अबाउट चिन 15 to 20,000 जों बर गैदरिंग नाय आर चिनि अरन होतिन जों मेसेज बर हनाय आर ताकाय सान्दरक नुखना अरन कि फिलि थांगै आइन हाय जों तसे जान रेडियो थांगै जों मसल रैली जों खायपिनाय कारण म जों इंडिजिनस दिन तांनि चूज खायगें काय कारण जों इंडिजिनस डे जों सेलिब्रेट खायो हायपन चिनि बखाव किसा कसम तंगो तांनि बगे हमले जों डिप्राइव तंमनि बगे गबो चिनि बुबाग्रानि दागिजा चिनि एडिसि हापंनि जे एडमिनिस्ट्रेशन बाय दैजक जे अफ प्रोग्राम रक जों नायथोकै जों खायलेने हेनिनो जिनो प्रोग्राम जों शेड्यूल काहाम कै नालायखा आसा खै जिनो प्रोग्राम काहाम कैनो सक्सेस मन हे वानसोगो बसकांनि ताइ सालतासे मात्र तंसियो तिनि 7 kana 8 10 9 के जों हम दं माने जों अबनो ऑब्जर्व खायलेने सर थानाय बिसिन स्लाइ ताकले बिसि आलादा आंनाय नि जे क्लाचार ने अबन थीम सगले बम हेरो नाय नायदे एक्चुअली बेले हमबाय संमनि बगै जों खायलायो ऑफिशियल खायो आगे आगे ओ काहाम न खायो हायपन टाकले जों आस माने आगे जे गैदरिंग छै टाकले गैदरिंग ते 3 गुना जों गोबां खायनाय ताइसिनि आगे जे खायजेगे आइटेम रो अमरो बसंगो जागाव कमचिनि ट्रेडिशनल फूड रो बतंनाय गेचों प्रोग्राम ते गैदरिंग खाय ताइबो अबनो तामने बनो वर्ल्ड वाइड सगिनै जा चिनि लाइव टेलिकास्ट बुंनाय जागाव गेचों नेशनल मीडिया रो फायनाय जों महायकेनो तसे स्पेशल खाय ताकले जों किसा डिटेडि हापांनो बो बरक तो साइरिका जों बरक ताकले बने तामने बनो त्रिपुरा जबो इवन हिस्टोरिक जों आबि खायने दिगि थाङै दङ टेबल रो बतंनाय गै नायथावके जों प्रोग्राम लांनाय बगैनो जुलुतन चाइतेल जाक ताङि हमले नरजतन सिउ चिनि त्रिपुरा जनि इंडिजिनस बरक रो जों अरो सासे मेजॉरिटी दंमानि ताब जों माइनॉरिटी नि थांका जों माइनॉरिटी मानि यागलो चिनि जे राइट रो चिनि जे अधिकार गोबां मामते आं बिनो कासे कासे सानन नांलियो जों अ प्रोग्राम हतिनि जों मेसेज रो होनाय आरो डेली जों मेसेज रो होनाय जे अरनि इंडिजिनस रो जों अरो तंगो हायपन चनो तिनि जों डिप्राइव खायजगै दं अ मेसेज जों रो होनाय हम अच्छा ते कैसे को ओ नाहर मोंखा सारा पृथ्वी में जों 6% से 80% हा चिनि यागो ओ हा चिनि याग नि तेरक तेरक बुइसेगि दङ चिनि मानि कक जों कमाय दं बाक्सा मानि कक साइमेया चिनि राइट कन्स्टिट्यूशनल राइट जों माया चिनि चिनि जे अधिकार लैंड राइट आबो जों माया फरेस्ट बाय चिनि तिप्रासारक नि अथुपुतु बाजबे जड़ित अ फरेस्ट नि राइट रक जों माया साबो कानै फाया अब जखन प्रोग्राम जखन अंगो अवेयरनेस जखन खायो अनेसे बर अबनि अवेयर अंनाय आ दिनो साबो कानै फाय अब मुद्दा कोया वर्ल्ड इंटरनेशनल वर्ल्ड इंडिजिनस डे वो ताकलाय नि थीम तामो तिप्रासा ताम सानै दं ओ तिप्रासा ओ हानि बसा इंडिजिनस माने ओ हानि बसा ओ हाउना आसे माने चिनि बंशपर आगिनि सिरि सिदिन सिमिचों ओ हानिनो यारं याफां गोरोंजा बरंनि नाहारमु चिनि मान थाइसे ताम बागे मायांगै दं इके चिनि एडिशन कक बाय वर्ल्ड इंडिजिनस डे जीवन 1992 जखन यूनाइटेड नेशन जे अबन फ्रेम खाइजागो आबु बायताबो एकदम हुबहुब जों जे डिप्राइव माने ठीक चिनि एक जस्टिफिकेशन होय दं जों नेले जों अधिक बीसी इलेक्शन खाइजागिया 2021 टार्म्स बाय थाका इच्छा बाबे जन दिले खाइतनो चिनि एडिसिओ चिनि लैंड राइट ने अधिकार दङ लैंड राइट नि जन रुजागिया अधिकार एडिशन बिसिङो चिनि हुकुमो मुकुमने अधिकार दङ जन रां रहरियागे चिनि डेभलपमेन्ट ना कासय दङ फले जों दासिम आं सामाने जे डिस्पेरेंट of development जोंनो जे विभिन्न दिक থেকে जोंनो बाइकति प्रसारण हानि बसारण जो उल्टा कासोदि चिना हाव बोइसे चावै थाङै लाई थाङै दं अमेरिका थाङ जापान थाङ लन्डन थाङ चिनि ति प्रसारक नुना सरायने अंखार मेया सामनिने अंखारि फैमेया बातापाराने अंखारि फैमेया हुक चाइ मा दं खताबो
একবিংশ শতাব্দীও 21st century ti prasaro khaing tongko amani bagino United Nations cinta khaye o hani basaro kamai thangnai kya boroni kok kamai thangnai kya boroni ha kamai thangnai kya boroni mukumu boroni je culture chinjima rajbari ni abono ujjayanta pelejan sikang tam khai sikmana nai mani chini je bumul rokno teruk সময় তো অবন খাতিনানি নংকা ও international world indigenous people day ni celebration কি চিনি বাই ইউনাইটেড নেশন ni je প্রস্তাব দেই যে ও দেন আমাকে পালালাই দি কামাই থাইয়া না তে আমরা প্রিজার্ভ করে খরাং কত তিসানাতে ইন্টারন্যাশনাল কমিউনিটি নন লগে তঙ্গ জনতা সাব ডিপ্রাইভ খান রাষ্ট্র পরিচালক শক্তি স্টেট গভর্নমেন্ট শক্তি जों डिप्राइभ खाइतों बरकनो खरां तिसाव इंटरनेशनली जब तो बाय खरां तिसाव अबन खरां तेम कुसुक तिसानन बागै अब इ जों अवेयरनेस खाने नांगौ कक बरक मायरनो कक बरक सोंदि जों अवेयर खाने नां रांखल कक माया बुतंगमन खरसा खरसा बासा रांखलङैबो रांखल कक सोंदि रि कानियां तंगमन तिप्रासान रिगने रिसारक बरकनो एटलिस्ट आदिनो रि काननानि सोंदि निजिनि कक निजिनि culture no borom relan sungde abule chung message relai pheba chini message abiya chini man thai kamana nai tong chini tong thai kamana nai tong chini culture kamata tei aborok no bahike preserve khaine oborok no tei aboni bagino a decision amjagmani on chini decision by chini own culture cholaithon chini decision by chini own policy making onthon own system by chini cholaithon chung bahike chini subida moto chini samaj na ti saiman aboni bagai se decision amna jono khlaina tari since from the beginning jono khlaina riya simin kisi sarang rohoi tuimuk tamo horbo thiana tei okobo andragundra bo ongya tei khai haini jono dik singri tongka o bahike chole maiya oboni bagai justification nangnai fight nangnai khorang tisana nangnai obobu khorang tisana chini bai kaisa sko international day of world indigenous people aban bagini chini obo otorkhe joto lukoronglo chunga 9 तारिख और फाइए खुमुलुङो जे खागनां जे तिप्रासाना हामजागनाय जे चिनि कल्चर हुकुमो मुकुमो चिनि हाना हामजानाय प्लिज वेलकम जोंबाय बाक्साङै खरां बाक्सा याप्रि बाक्सा कक बाक्सा खुक बाक्सा खाइ खरां बाक्सा खाइ चिनि ओ इंटरनेशनल डे ऑफ इंडिजिनस पीपल न जों पालायलायनो जतन नरकनो जों ककचारो जतन फाइबे खुमुलुङो हामबाय सर organize IDC hapangna hoite जों सेंट्रल लेवबनो आगेरावबो पाला आगेरावथ जों खुमपय नो ऑडिटोरियम चिगन सान सेमान जों पालायो ताकले त बिग हेप पाला जों सागा जतन जों सेंट्रल लेसाव पालायने बय जुदि केबो चिकन बिकन के एनजीओस रो कोमनि म थारो जुदि पालायतो अबयसे जों बरनो समर्थन खायनाय बरकनो जों तामि हिने बरकनो जोंसु बरक विभिन्न फासिलिटी बरकनो जों गखायनाय हेल्प खायनाय चिन बरक रहरनाय आबायकेनो आगरतलावबो उंगै दङ आगरतलाव कायसा जॉइंट एक्शन कमिटि खायजाखि दङ आरो चिनि मिनिस्टार थाङै दङ एके जों आबायके जे खाय माने खायथन लोकेल लिडारा खायो किन्तु गैदारिं गतरंनाय चिन रोखोमनो बाय